बीर सिलागां बसुमतारी मेमोरियल ट्रास्टनि बानजायनायाव आरो बिटिआर खुंथायनि हेफाजाबाव बिएलटिनि दाजेनगिरि मासिगिरि बीर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानखौ दिनै कक्राझार जिल्ला दतमानि बंसिगावआव थानाय गावनि मांखरसालियाव मेहेरगोनाङै खुंफुंदों। बर' माहारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय आखायाव हाथियार हमनानै सोमावसारनायनि जावरिखांगिरि बर'नि सासे बीर जोहोलाव सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानाव दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी, एमपि जयन्त बसुमतारी, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि आरो एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बेजों लोगोसेनो मोनसे समनि बिएलटिनि मासिगिरि, बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि, आथिखालनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आथिखालनि एक्स बेल्टि वेलफेयार एसोसिएशननि मासिगिरि मन' कुमार ब्रह्म आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। दिनै खुंफुंजानाय बे हाबाफारिनि सोमोन्दै बीर सिलागां बसुमतारी मेमोरियल ट्रास्टनि मासिगिरि मनिराम बसुमतारीया बे समाव हाबाफारिनि सोमोन्दै आबुङै मिथिहोदों। आङो मावफुं आफादनि जानानै दिनै 28थि खेब जे बीर सिलागांनि डेथ एनिभार्सारि बेयो जोबोद मोजाङैनो जादों। मानो होनोबा दिनैनि बे 28थि खेब बीर सिलागांनि डेथ एनिभार्सारि खुंफुंनायावहाय जोंनि गासै बर' माहारिनि गासै आगुनि आरो दानि लिडारफोरा गासैबो नुजाफैनो हादों आरो आं बेनि थाखाय खोब मोजां मोनदों। लोगोसे बुंनो थाङोबा मा होनो आगोलनि जे हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि चिफ बारग' बे साराबो नुजाफैनो हादों आरो लोगोसेयै बेजों जोंनि बे बिएलटिनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि सार आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार बे नुजाफैनो हादों आरो लोगोसेयै जोंहा जोबथारनायाव जोंनि दानि बिटिआरनि चिफ मानाव श्रीजुत प्रमद बर' सारा नुजाफैनो हादों आरो बिथांजों लोगोसे माखासे लरेन्स इस्लारिमोन माखासे दैदेनगिरिफ्राबो नुजाफैनो हादों आरो बिएलटिनि माने वेलफेयार एसोसिएशननि जे मानगोनां मन' कुमार बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो बिथांमोनहा नुजाफैनानै दिनै बर' जाथिनि गेजेराव जे माखासे बिराद बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों आरो लोगोसेयै माने गासै बर' जाथिखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंनायखाय आङो दिनैनि बे प्रग्रामखौ आङो माने खुंफुं आफादनि जानानै जोबोद मोजाङै मोजां आङो जादों होननानै सानदों। बेनि थाखायनो आङो गासै जे नुजाफैनो हानाय मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोननिसिम सारमोननिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो अननायखौ माने खुलुमनायखौ जासिबाय। बे बेलायावथ' आं जोबोद मोजां मोनदों। नंगौ बाथ्राया सैथो जे आगोलाव बारा गोबावनि सम नङा माने आगोलनिफ्रायनो बे जोंनि बीर सिलागांनि मांखरसालिया नंगौ सैथो बाथ्रा लोखोना बिफां बांग्रिलवाजों दुफबनायमोन आरो बाहाय माने मोसौ मोसा ओरैनो हाबला लाङोमोन गांसो जालाङोमोन खुनु रावबो आदर लानाय जायामोन आरो दा बेखौ प्रमद बर' सारा गावनि दिनावहाय साबना हामना खालामदों सैथो बाथ्रा नंगौ। आं बिनि थाखाय बे जे प्रमद बर' सारनो माने आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावो आरो बिथाङा बुंदों नंगौ जे बे बीर सिलागांनि मांखरसालियाव जे 20,000 दानसेयाव दान बान्था होनो नागिरदों बेयो खोब मोजांनि बाथ्रा। आङो बेखौ माने खुंफुं आफादनि जानानै मेम'रेन्डामावबो आङो बेखौ माने होखादोंमोन आरो जे बाहाय सासे पार्मानेन्ट माने फुजारि हिसाबै दोनोबा मोजां जागौ होननानै खारन माने बिनि मांखरसालिखौ साफा खालामनाय लोगोसे फुंबिलि आरो मोनाबिलियाव जेवारि बाथि सावनायनि थाखाय आङो बेखौ लुगैदों आरो लुगैखादोंमोन आरो दा सारा मोनसे खोथा होनलांबावदों बे लामाजों थांलाय फैलाय खालामोबा बाहाय माने पावार खोमसि नुनायनि थाखाय पावार बेखौबो खोथा होबाय सारा खोब मोजां आरो बे दानसेयारि 20,000 होनानै साफा लाखिनो थाखाय बे खोथाखौबो सारा बुंलांबाय खोब मोजां। बिनि थाखाय आङो आफादनि जानानै बे सारनिसिम माने साबायखर बावनाय थाबाय आरो साफा खालामनो थाखाय साराव माने मा नांगौ आरो दा बेखौ माखासे दैदेनगिरिफोरनो
दायथ' होदों बिसेसकै गाव मिथिनायनो सारा बे नैबे दानि बे न'फ्रा माखासे थिग खालामनांगौ जाहैदों आरो माखासे बिनि इनफ्रास्ट्राकचारखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आरो समायना रमायना बिफां गायनायनि थाखाय बिथाङा बोसोन होलांदों बिनि थाखाय आङो साननैसो माने बहुद जोबोद साबायखर। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।